खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब दिनै नागेश्वर बर'नि एनबि प्रडाक्शनजों दिहुनजानो गोनां तामुलपुर कलेज मेथाइनि भिडिअ एलबामनि शुटिंआ जागायजेनो जाखांफुनाय फावखुंगुर प्रतीक ब्रह्म आरो जाखांफुनाय फावखुंग्रि अनजु बर'नि फाव खालामनायाव थाबैनो तामुलपुर कलेज मिउजिक भिडिअखौ नायगिरिफ्रा एनबि प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन। तामुलपुर कलेज मेथाइखौ तामुलपुर कलेजावनो शुटिं खालामनाय जादों। तामुलपुर कलेज मिउजिक भिडिअनि बागै मा बुंथिदों तामुलपुर कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर जगेन बर'आ। दिनै सार नोंथांमोननि कलेजाव मोनसे कलेजनि मुङाव एलबाम बानायनो थांबाय थादों। दा बेखौ सारा माबायदि मोनदों दा बेनि बागै माबा फोरमायनो हागोन नामा? गिबियावनो दिनैनि बे गोजोन बुब्लियाव एनबि फिल्म प्रडाक्शननि मानगोनां प्रडिउसार नागेश्वर बर' बिथांखौ साबायखर बावदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे फरायसालिमानिनो फरायसा बारग' फरायसा रायखां बर' बिथाङा जोंनि तामुलपुर कलेजखौ लानानै दोंसे मेथाइ सुजुदोंमोन आरो बे मेथाइखौ जों थांनाय बैसागोआव कलेजावनो जों रिलिज खालामदों आरो बेखौनो मानगोनां नागेश्वर बर' बिथाङा दिनै भिडिअ एलबाम बानायनो थाखाय आवगायबोदों। जोंनि तामुलपुर ओनसोलनिनो जाखांफुनाय एक्टर प्रतीक ब्रह्म आरो एक्ट्रिस अनजु बर' बिथांमोनखौ लानानै आरो बे खामानिखौ बिथांमोना दिनै जोंनि फरायसालिमायाव गिबियै शुटिं खालामनो नागिरदों। दा बेवहाय जोङो फरायसालिमानि गासैबो सुबुंफोरा जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि फरायसानि मेथाइखौ जोंनि फरायसालिमायावनो बिथांमोना भिडिअ शुटिं खालामनो नागिरदों। आं ओंखायनो खावलायदों जे रायजो राजाफोरा मानगोनां जोंनि नागेश्वर बर' बिथांनि एनबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों ओंखारनो गोनां बे भिडिअखौ अनसायगोन, बोजबना लागोन आरो बिथांखौ थुलुंगा होगोन आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो बेखौ अनसायगोन, बोजबना लागोन होननानै मिजिंथिदों आरो बे दिनैनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारदों बेखौनो आं गसाइनियाव आरज गाबो।